खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एनबी ब्लग चेनेलाव गोदानै खनसे बराय हरफिननाय जाबावबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव लाइननि कन्जुमाराव मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दायो आङो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लानोसै मबाइल नाम्बार आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोनाबो क्रोम ब्राउजार ओपन खालामनानै लादो दायो बेयाव एपीडीसीएल मबाइल नाम्बार कालेक्शन सिस्टेम होननानै लिरदो बेखौ लिरखांबा सार्च खालामनानै होदो बेनि उनाव मबाइल नाम्बार आपडेट एपीडीसीएल लिरनायाव क्लिक खालामदो दायो बेयाव कन्जुमार नाम्बार बिदों नोंथाङा नोंथांनि कन्जुमार नाम्बारखौ होदो आं आंनि कन्जुमार नाम्बारखौ होलांनोसै कन्जुमार नाम्बारखौ होखांबायबा थिराव क्लिक खालामनानै होदो दायो आं मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामगोन नोंथाङाबो जुदि मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामोबा बेयाव थाखानाय मबाइल नाम्बारखौ दाननानै नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ होगोन बे मबाइल नाम्बारखौ नैबेयाव लिरनानै होदो दायो आं आंनिखौ लिरनानै होनोसै आरो नैबे गाहायाव इन्टार इमेल आइडि लिरनानै होदों बेयाव जुदि नोंथाङा इमेल आइडि दङबा होयोब्ला होनो हागोन आरो बेनि उनाव अकुपेसन लिरनानै होदों दा नोंथाङा बबेयाव गोलैयो नोंथाङा नोंथांनिखौ सेलेक्ट खालामना लादो आं आदार्सआव होनोसै दा आरो बिनि नेक्स्टआव दङ इन्टार आधार नं लिरनाय बेयाव जुदि नोंथाङा आधार कार्ड दङब्ला आधार कार्डनि नाम्बारखौ होनो हागोन आं होथ'ला दङब्लाबो दायो गासैबो अपसनावनो फिलआप खालामजोबखांबायब्ला दा साबमिट खालामनानै होदो दा नैबेयाव ओटिपि नाम्बार बिदों ओटिपिआ नै आंहा फैबाय दा बेखौ नैबेयाव लिरनानै होदो दा आं ओटिपिखौ होखांबाय दा नै भेरिफाइ खालामना होनोसै दायो आंना कन्जुमाराव मबाइल नाम्बार आपडेट खालामनाया साक्सेसफुल लिरबाय दा आंहा जाबाय बेक खालामफिनसै दायो दा लाइन बिलखौ नायनोसै जादोंना जायाखै आंनि मबाइल नाम्बारजों नोंथाङाबो जुदि नायोब्ला प्ले स्ट'राव थांनानै माइ बिजली एप्सखौ डाउनलड खालामनानै ला दा नैबेयाव मबाइल नं लिरदों नोंथाङा जाय मबाइलखौ आपडेट खालामदोंमोन नाम्बारखौ बेखौ नैबेयाव होदो आंबो होनोसै मबाइल नाम्बारखौ होखांबायबा लगइन खालामना होदो दायो नै ओटिपि फैदों बे ओटिपिखौ नैयाव होदोलाय लिरनानै आंबो होनोसै होखांबायबा साबमिट खालामनानै होदो दा नैबेयाव जोंहा 6टा अपसन नुजादों नोंथाङा बबे अपसनाव मा खालामनो बेखौ नायनानै क्लिक खालामबानो जाबाय आं लाइन बिलखौ डाउनलड खालामगोन दा बिदिब्ला नैबे डाउनलड बिलाव आं क्लिक खालामसै
बे आंनि कन्जुमार नाम्बार बेखौ साबमिट खालामफिननांगौ। बेलाय आंहा लाइन बिला नुजाबाय बबे मासाव बेसेबां जादों। दा नोंथांमोनाबो बेबायदि नायनो गोसोबा नायनो हागोन आरो बे लाइन बिलखौ डाउनलड खालामना लानो हागोन। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो। बाय बाय लोगोफोर।